खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 29 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो जेरै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 3 थारिखआव मोननो हाला नोंथांमोना साननै सिगाङाव माने आगष्टनि 1 थारिखआवनो मोननो हासिगोन नाथायबा मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेबो जाहैबाय जे नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौ मोननो हानाय नङा आगष्टनि 1 थारिखआव नोंथांमोना एसे खम मोननो हासिगोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बेनिखायनो मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बे बाराव अरुणोदय स्किमनि फैसाखौ खम मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो माब्लानिफ्राय नोंथांमोना 1250 एबा 1250 थाखा फैसाखौ मोनफिननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो CMAAA स्किमनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय जोंहा दिनै BTCनि बाजेट खालामनाया जादोंमोन दा बेनिखायनो जोंनि नैबे BTCआव माब्ला 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया जानो हागौ बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामना लानो हायो BTCनि 2 लाख फैसानि थाखाय आरो बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बिनि बागैबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट मोननो हागोन जिबन प्रेरणा स्किमनि थाखायबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा दायो नोंथांमोननि मबाइलाव दायो जोंहा SMS गोबां थांगासिनो दङ जे नोंथांमोना आधार कपिखौ नडेल अफिसारनिसिम साबमिट खालामना होनो नांगौ होननानै दा बेनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 1 थारिखआव मोननो हासिगोन बेथ' जोंहा 100% कनफार्म जाबाय मैया चिफ मिनिस्टार बिथाङा फेसबुकआव लाइभ फैनानै नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जादों नाथायबा बेखौ नोंथांमोननिसिम दायो बेखौ माने फोरमायहरखानायबो जाबाय जे नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौ मोननो हानाय नंला होननानै एसे खम मोनगोन बेबादि बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो 50 थाखा नङाबा 100 खमखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ माने बेबादिनो 1200 नङाबा नोंथांमोना 1150 नङाबा 1100 बेबादि नोंथांमोना फैसा मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा मानि थाखाय नोंथांमोननिसिम एसे खम सोना हरनो नागिरदों होननानै बुङोबा जोंनि नैबे आसामनि सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट बे डिस्ट्रिक्टआव जोंहा दैबाना जादों दा बेनिखायनो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट डिस्ट्रिक्टनि अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोननिसिम माने 2500 कोटी फैसाखौ सोना हरनो नागिरदों दा बेनिखायनो जोंनि बाखिखिनि डिस्ट्रिक्टनिया माने एसे खम मोनगोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ मात्र मोनब्रै डिस्ट्रिक्टनियाल' 2500 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय आगष्टनि 1 थारिखआव बाखिखिनि समस्थिनिया 1250 फैसानि एसे खम मोननो हागोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ दैबाना जानायनि थाखाय दा बेखौ बेबायदि खालामना होनाय जादों दा बिनिफ्राय माब्ला नोंथांमोना मोनफिननो हागोन होननानै बुङोबा नोंथांमोना सेप्तेम्बर मासनिफ्राय 1250 थाखा फैसाखौ मोनफिननो हागोन मात्र नैबे आगष्ट मासनि थाखायल'सो नोंथांमोननिसिम एसे माने खमखौ होनाय जासिगोन जाहैबाय चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट बे जायगायाव दैबाना जानायनि थाखाय जाहाथे बिथांमोना एसेबाबो माने सहायखौ मोननो हायो दा बिनि थाखाय एसे बिथांमोननो माने हेफाजाबनि थाखाय 2500 फैसाखौ सोना होनो नागिरबाय आरो दा बेखौ गासिबो नोंथांमोना माने दुखु मोननाय नङा होननानै आं बेखौ माने आसा खालामनाय थाबाय मानो होनोबा ओरैबादि गाज्रि दैबाना जादों सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट बे डिस्ट्रिक्टआव दा निउसाव नोंथांमोना निस्सय नुनो मोनखादों जानो हागौ दा जेखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम दायो बे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोननि आधार कार्डजों बेंक एकाउन्टआ लिंक गैयाबा दा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा बादि दा बेनिखायनो चेक खालामना नायबानो जाबाय नोंनिया गमामायैनो लिंक जागोन ना जायाखै माने ओरैनोथ' मेन्डेटरि खालामना होखादों नालाय दा बेनिखायनो सरकाराबो माने खावलायबाय थानाय जाखादोंमोन नोंथांमोननिसिम आधार कार्डखौ माने बेंक एकाउन्टजों नोंथांमोना खालामना ला होननानै दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना खालामना लाबायबाथ' टेनसन गैला नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 1 थारिखआव मोननो हासिगोन नाथायबा जायफोर नोंथांमोना लिंक जायाखै दा नोंथांमोननिया मोनगोन ना माने आसाया जोबोद खम आरो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय
नैबे बिटिसिनि बाजेटआ जोंहा दिनै जानानै थांबाय ओरैनो जोंहा गाबोन आरोबाव डिसकासन दंबावो दा जिखायानो जामानो दा बेहाय बाजेटआथ' लाबाय लानाया नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय जोंहा बाजेट खालामनाया दिनैसो जोंहा जानानै थांबाय दा बेनिखायनो 2 लाख फैसानि जोंहा एप्लाइ खालामनायाबो एसे उनावनो जानो थांगासिनो दं होननानै बेखौ नोंथांमोना आसाखौ लानो हासिगोन नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जासिगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना रेडि थादो जायफोर नोंथांमोना 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों जोंनि नैबे बिटिसिनिया दै बिटिसिनिखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों जायफोर नोंथांमोननियाव स्किल सार्टिफिकेट दङ जायफोर नोंथांमोननियाव डिप्ल'मा सार्टिफिकेट दङ दा बेखौ नोंथांमोना मोजाङै माने बुथुमना लाखादो रेडि लाखादो नोंथांमोना डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना एसे उनाव एप्लाइ खालामनो मोनसिगोन मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादायखौथ' होखादों नङा होमबा जोंनि नैबे बिटिसि सरकारा आसामनि एमएलएनि इलेक्सननि समावनो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन जे आरोबाव देग्लाय बोसोरावनो बेबादिनो माने 15,000-20,000 लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दा बेनिखायनो एसे सिगाङाव जोंहा बाजेटखौथ' खालामनाय जायाखैमोन नालाय दासो जोंहा बाजेट खालामनाय जादों 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय दा बेनिखायनो बे फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै सासेयाव 2 लाख फैसा मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन एप्लाइआ एसे उनावनो जागोन नालाय दा बेनिखायनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाखादो जेब्ला माने एप्लाइ खालामनाय जायो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ मोननानै एप्लाइ खालामनो हायो मानो होनोबा बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना गासिबो माने साबस्क्राइब खालामना लायोबा नोंथांमोना आपडेटखौ लोगो लोगो नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बे जाहैबाय बाथ्राया दा बेनिफ्राय CMAAA स्किमनि बागैबो गोबाङानो सोंहरबाय थायो आं नोंथांमोननिसिम माने बेबादि डेडिकेटेड भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबाय CMAAA स्किमनि बागै बोरै एप्लाइ खालामनो नांगौ सोरबादि एप्लाइ खालामनो मोनगोन दा बिनि बागैथ' आं खोन्थाहरबाय थानायानो जादों दा अब्लाबो आं बेखौ नोंथांमोननिसिम बार खोन्थाहरफिनबाय थानाय जादों जे CMAAA स्किमनि जोंहा नैबे फाइनान्सियेल इयारावनो जागोन 2026-27 फाइनान्सियेल इयारावनो जागोन जाय CMAAA स्किमनि थाखायबो नोंथांमोना सासेयाव 2 लाख करि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक फेलबाबो जागोन नाथायबा क्लास 10 सिम नोंथांमोना फरायनाय जाथारनांगोन अब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नाथायबा जोंनि नैबे बिटिसिनियाथ' जेबो मेट्रिक पासजों जेबो खोथायानो गैया नोंनियाव स्किल सार्टिफिकेट दङबा एबा डिप्ल'मा नोंनियाव सार्टिफिकेट दङबा दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो 2 लाख फैसानि थाखाय जोंनि नैबे बिटिसिनिया दा बेनिखायनो नोंथांमोना बिटिसिनिखौबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो नैबे आसाम सरकारनि CMAAA स्किमनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे फाइनान्सियेल इयारावनो 2026-27 बे फाइनान्सियेल इयारावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनगोन नाथायबा जोंनि नैबे आसामाव गासै मात्र 50,000 जन मानसिफोरनोल' बे फाइनान्सियेल इयाराव होगोननो दा बिनि थाखायनो एसे कम्पिटिसनाबो जागोन दा बिनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआव जुदि 20,000 जन लाइमोनफोरनो एबा 20,000 जन साख्रि बाख्रि गैजायै इयुथफोरनो जुदि फैसा होमारोबा अब्लाथ' गोबाङानो मोनहैगोन नङा होमबा 20,000 जन गामा दा जिखायनो जामानो बेसेबां होमारो दा बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन जायखिजाया एप्लाइ खालामनाया जोंनि नैबे CMAAA स्किमनियाबो एसे उनाव जानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायाबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना गासिबो चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना माइरंखौथ' मोननो हासिगोन नाथायबा दिनैसिमबो जेबो डेट ओंखारना फैयाखै नोंथांमोना दालि सिनिखौ माब्ला मोननो हागोन मानो होनोबा जोंहा बाराबोथ' सम गैला फैगोन सुनिबारावनो जोंहा आगस्टनि 1 थारिख दा बेनिखायनो दिनैसिम जोंहा जेबो आपडेट ओंखारना फैयाखै माने साननैल'थारसो समा दा बिनिखायनो नोंथांमोना माने माइरंखौल'सो मोननो हागोन बायदिखौ सानना लादो आगस्टनि 1 थारिखआव दालि सिनिखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन बायदि मानो होनोबा जोंहा बाजेट सिजोनाबो आसामनिया दिनैसिमबो जोंहा जोबनानै फैयाखै दा बेनिखायनो एसे नेनो नांसिगोन फैसा थाखा एसे फैनो थाखायबो नङा होमबा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसा फैनो थाखाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायखिजाया बे आगस्ट मासावनो मोनगोन बेखौथ' आसाखौ लानो हागोन माइरंखौ कम्पालसरि माने नोंथांमोना 100% मोननो हागोन आगस्टनि 1 थारिखआव माइरंखौ नाथायबा दालि सिनिखौसो नोंथांमोना आगस्टनि 1 थारिखआव मोनगोन दायो आसाया एसे खम जेखियानो जाया माने आगस्टआव मोनगोन आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना जानाय जा थाव बिनिफ्राय संख्रि बेखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन जाहैबाय माब्ला मोननो हागोन बेबो जोंहा जेबो दिनैसिमाव डेट ओंखारना फैयाखै नाथायबा दिनैसिमावथ' डेट फैनांसिगौमोन ओरैनो जोंहा समाबोथ' थांबाय नङा होमबा दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेजों लोगोसेनो जिबन प्रेरणा स्किमनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननि मबाइलाव SMS फैदों जायफोर माने जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन दा नोंथांमोना माने नडेल अफिसारनिसिम नोंथांमोना गावबागावनि आधार कपिखौ
एबा आदारनि जा नोंथांमोना जेरेस खालामनाय बेखौ नोंथांमोना हैनांगौ होननानै जोंहा SMS फैदों। दा बेबायदि नोंथांमोननियाव जायफोरनाव SMS फैनायनो नोंथांमोना गोख्रैनो माने नडेल अफिसारनाव नोंथांमोना थांनानै एबा कलेजाव नोंथांमोना खबर लानानै बे गावबागावनि आदार कपिखौ नोंथांमोना साबमिट खालामना होयोबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना नैबे माबानि फैसाखौ मोननो हागोन। मानो नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन, नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा। मानो होनोबा आदारा नोंनिया बेंक एकाउन्टजों दायो कम्पालसरि लिंक जाबासो अब्लाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। अब्लाबो सोलायलांबाय, अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। दा बेनिखायनो आदार कपिखौ बेबायदिनो बिनाय जादों। गोख्रैनो खामानिखौ मावनानै लायोबा नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हागोन, नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा। निजुतबाबो निजुत मयना आसनि स्किमनि थाखाय आगस्तनि 7 तारिख 6 तारिख बे डेटनिफ्राय नोंथांमोना माबाखौ फर्मखौ मोननो हासिगोन। गोख्रैनो नोंथांमोना फर्मखौ माने कलेजनिफ्राय कालेक्ट खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै कलेजाव मोजाङै साबमिट खालामना होबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन। नाथायबा जायफोर प्राइभेट कलेजाव फरायनाय नोंथांमोना जिबन प्रेरणायानो जा, निजुत बाबुआनो जा, निजुत मयना स्किमानो जा, दा बेफोर स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया, नोंथांमोना लाबखौ मोननो हाया। दा बेजों लोगोसेनो जोंहा नैबे स्कुटिनि एप्लाइ खालामनाया जोंहा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया माने पार्सेन्टेजआ दङ आरो बेसेबां पार्सेन्टेज नांगौ नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो स्कुटिनि एप्लाइ खालामनो थाखाय। दा जोंहा एप्लाइ खालामनाया जाबाय। नोंथांमोना जायफोर इलिजिबोल, जायफोर नोंथांमोननिया पार्सेन्टेजआ मोजां दं हायार सेकेण्डारियाव, दा नोंथांमोना गासैबो स्कुटिनि थाखाय दिनैनिफ्राय एप्लाइ खालामनो हायोसै। नोंथांमोना माने एसे उनावनो मोननो हासिगोन। माने नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय सेप्तेम्बर अक्ट'बरहालागै नोंथांमोना नैबे आसाम सरकारनि स्कुटिखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन। दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय। गोख्रैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय। दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो। बोथोराबो ओरैबायदि गरमखायनो माने भिडिअ बानायनोबा आंना बांद्राय माने जास्लाबलाय लाङासै खोमा, आं माने साबद्रायनाय मोनलाय लाङासै आरो। ओरैबायदि दासान्दि गरम